Hai logoफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौ बरायहरबाय आसा खालामो मोजां दं जोंबो मोजां दं लोगोफोर ओमफ्राय नै दिनै फुजा ना लोगोफोर रायजोनि फुजा मनसा देबिनि बिसहरि फुजा ओमफ्राय नै आङो बाथि आरिथ' सावनाय जायासै लोगोफोर आं अखानायै फुङाव सोरांबानो मुदुफुल गोमोन जाफ्लांदों लोगोफोर ओमफ्राय आं बाथौ थाथौल' लिरबाय ओमफ्राय साथि सावबोआसै ओमफ्राय नै दिनै रायजोनि फुजा नालाय बिबार एसे ओमफ्राय मुदुफुल गोमोन ओमफ्राय दै लाफाखाबाय आङो लोगोफोर जाहाथे दै रोगानाङैनि दैखर खुरथ'वाखै नालाय दै रोगानांनाय जायो आरो ओमफ्राय दै रोगानाया थोआना लोगोफोर जायगायावनो दै थानाय जाया ओंखायनो आङो बाल्थिङाव दै लाफाखाबाय आरो नै लोगोफोर बिराद 하기보다 탕목이나 그러 따라 지금 파이라파이다 집을 그래 누가나 거 비주 가는 거 누나 그만 온다 뭐야 타이빙아 जाय सावनायफ्रा सावसिगोन ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संग्रा खावसे थासिगोन आरो लोगोफोरा आंबो सावफानाय नङा फिसाजोआ मानो होनबा डिस्टार्ब खालायोना दानो दसेल' सावनानै दानो डिस्टार्ब खालायबा सिखारदोंबा ओंखायनो आङो ओंखाम ओंख्रि संनो थांसै होनबाय ओमफ्राय नै बाथौखौ खुलुमना लाग्रोबाय सिगां फैसाया गबाय ओमफ्राय फैला गाननानै बाब्लानो खालामबायना हाबा केमेरा जि मोजां मोनथारदों माथो गावदांदां आयु मबाइलाव माला दै हाबबाय आंनाव ঠিকলা deh aman sekolah bala hasuna kung huslang lugar जाबाय नालाय इदि खानांगौ जायो दा मोजाङाव देखायजोब खनसे ओमफ्राय माइरंआ बे थोना नङाना न'नि माइरं लायबावोसो दां पनिर बेदर मोनजाया नालाय बेनो बेदर जोंना हादो नंगौ ना नै लोगोफोर जोंना आइया पनिर बानायनो रोंलायलायनो जोंना आंहा दहाय बेखौ मा मेथाइ होनना सेरना नायबाय थादों लोगोफोर नंगौ ओइ गाइखेरनि पनिर मा बेदर पनिर बेदर मिरामिस
मानसियाव बेजो जाजालानो नाथाय जि खस्थ' संनांबाय नै जों लोगोफोर अखा हानानै होनानै साथा हमलायलायना संनांबाय जोङो साथा हमगुलायनानै अखायानो दाबो हागाया नै ओरैबायदि उखुन्दै मानसियासो सिजोबलायबाय साथा हमबाय बायनानै ओरै साथा हमै हमै संनांबाय आरो मा जोङो ओंख्रि ओंखामानो दाबो जेबो जायाखै नै खस्थ' होबाय जोंखौ ओरै सावखांबाय फुजाया साहायाबो जाया दाबो गोदौबायदां आयै बोखारनाय एलाय गोदौहांबाय एबार खोबजानो नंला अखायाबो दसेनो मा जाखो लोगोफोर दहाय फुङावसो मोजांथारमोन ओमफ्राय दहाय थाखोसे हाबाय फुजायैनि सिगां आधा थाखोसे हाबावबाय खस्थ' जाबाय ओंखाम सुनो उखुन्दैबो उखुन्दै आजां गाजां नै जायगाया सिजोब्बाय जौगा जोबि मोनजोब्बाय नै आथिं थाथिं सिजोब्बाय उफाय गैया मावनायाथ' मावखानांगोन ना फुजा नालाय नै ओरै प्रसाद होग्राफ्रा प्रसाद होगासिनो रानगासिनो दङ जोंहा ओरै संगासिनो दङ खामानि मावफैबायनानै लेथ्रा जाजोब्बायमोन लोगोफोर न'आव फैनानै एसे दुगैस्र'फैबाय आङो नै नारें थाइनै लांफैबाय ओमफ्राय साहा गाबलायलायबाय बेनो लास्टनि गय फाथै